लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि भिउवार्स नोंथांमोन स' दिनै मा होनो ब्लग लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो दिनैसो सोलाबदों आरोना लोगोफोर मा होनो बिराद बेस्थ'मोन फोथारनि खेथि बोखांनाय सम जादोंमोन नालाय लोगोफोर माने माइ हाबाय बिदिनो मारा आरि होबाय जोबस्रांबाय दिनैसो दिनैनिफ्राय सुरु आरोना लोगोफोर मा होनो जाखिनि लांबाय थानो हायो बेबायदिनो लांबाय थासिगोन आरोना लोगोफोर सम समावबो सानफ्रामबो हायाबाबो स' दिनै आङो मा होनो फुलकबि गायनो नागिरदों आरोना लोगोफोर स' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे ओमफ्राय आङो दा गायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर सल' ओरैहाय मा होनो दाखोलसो मारा जोबदों नालाय बेनि जिगाब दं आरोना लोगोफोर लांफैनो लागा फानखाबाय ओमफ्राय लांफैथ'वाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै जुखाम गायगोन आरोना बे हालौनाय खिनियाव ओमफ्राय दायो बे खिनियाव ससे गायसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय थादो दे मोसालाय दे गाखोलाय सर मेरलालाय ओरै दुन्दिया बागान आरोना लोगोफोर माने दासो फिसा जादों आरो नै दुन्दिया बेयाव ओमफ्राय ओरै मोसौ खादों गाखोलाय होनदों दुन्दिया नै ओमफ्राय ओरै गायसिगोन आरोना नै दा गायनोसै लोगोफोर स' लोगोफोर दायो आं गायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो Aku kelat. Enggak. Sudah. Are naibe kutu sashi dungarna ini gelepuiwa warna ni Jika lalu kepada jika lalu kepada लोगोफोर दायो आङो गायखांबाय आरोना लोगोफोर नै बेखिनियावनो दै लुसिगोन आरोना एबारसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर ट्राइ नायग्रोदों आङो ओमफ्राय बेनि उनाव माबायदि जायो नेक्स्ट भिडिअ'आव नुसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो दै लुखानोसै दै लाबाय ये मा होनो लोगोफोर फानलु बिफां आरोना नै मैया गायदों बेखौबो मैयाथ' नङा दहाय बावदों सरि लोगोफोर नै ओरै गासिबो फानलु बिफां आरोना ओमफ्राय नै बेयाव लाफा ओमफ्राय दासो फिसा जादों नै दा बेखौबो दै लुनोसै आरोना